खुलुमबाय स्टुडियाव दं आं फाइगस्रि बसुमतारी गुवाहाटीयाव बडलेण्डनि मोनसे गेदेर हाबाफारि खुंफुंदों। गुवाहाटीयाव मोनसे गेदेर हाबाफारि बडलेण्ड स्पीक्स फ्रम विजन टू एक्शन खुंफुंनाय जादों। नंगौ गुवाहाटी श्रीमंत शंकरदेव इंटरनेशनल ऑडिटोरियम हॉलाव बडलेण्ड स्पीक्स हाबाफारिखौ खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे बडलेण्ड स्पीक्स हाबाफारियाव गासै 1001 वर्ड्स आरो सेन्टेन्स थानाय बडलेण्ड स्पीक्स मुंनि मोनसे बिजाब दिहुननाय जादों आरो बेवहाय गासै मोन 8 गुबुन हारिनि रावफोर दं। बेजों लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बर' हारिजों लोगोसे गुबुन माहारिनि folk culture आरो folk dance-आव गोबाव सम कन्ट्रिबिउशन होनाय गासै 13 बिथांमोननो बडलेण्ड लाइफटाइम एचिभमेन्ट एवार्ड folk culture 2025 बान्थाखौ गिबि खेबनि थाखाय गथायनानै होनाय जादों आरो बे बान्थाखौ बोसोरफ्रोमबो गथायनाय जागोन। बडलेण्डनि सोलायनाय एबा ट्रेन्सफर्मिं बडलेण्ड मुंनि गांसे बिजाब आरो प्रमद बर' बिथांनि लुकिं उइदिन माय रिफ्लेक्शन बिजाबखौबो बे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जादों। बे बडलेण्ड स्पीक्स हाबाफारियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि सीएम प्रमद बर', उर्खावगोदा ब्रह्म, जयन्त बसुमतारी, सुरत नार्जारी, खाथिराम बर', गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लादों। दिनै बडलेण्डनि गिदिर मोनसे इनिशिएटिभ एबा हाबाफारि जों गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव मावफुंदों। बेनो जाहैबाय जोंनि बडलेण्डआव जेसेबां हारि माहारि दङ बिथांमोननि रावखौ प्रिजार्भ खालामनो थाखाय मोनसे 1001 वर्ड आरो 1001 सेन्टेन्सेस बेखौ लानानै मोनसे लेखा बडलेण्ड स्पीक्स होननानै लेखा मोनसे बर'नाय जादों। बेवहाय 18 गुबुन हारिनि राव दङ। दा बेखौ बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो खौसेयै जोंनि हारिजों लोगोसे खौसेयै आवगायलांनो हायो आरो जायखिजाया थासारियावनो जोंनि गेजेराव जाहाथे बेले बेजे जाया आरो बयबो जाय हारियानो जाया मानो बिथांमोना गावबा गावखौ मान होनाय एबा बयखौबो मोजां एटा मोनसे रेसपेक्ट होनाय बेखौ बयबो फिल खालामो। दा बेखौनो नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेजों लोगोसे गुबुन माहारिनि बर'जों लोगोसे गुबुन माहारिनि जि मोनसे folk culture आरो folk dance बेवहाय गोबाव सम जायफ्रानिखि कन्ट्रिबिउशन होनाय बिथांमोनखौबो दिनै बान्था होनाय जादों। बडलेण्ड लाइफ टाइम एचिभमेन्ट एवार्ड होननानै बे गिबि खेबनि थाखाय जादों आरो बियो बोसोरफ्रामबो जागोन। बिनि उनाव बडलेण्डनि जि सोलायनाय ट्रेन्सफर्मिं बडलेण्ड मोनसे लेखा दिनै बेवहाय बेखेवदों आरो बे ट्रेन्सफर्मिं बडलेण्डजों लोगोसे आरोबाव गांसे लेखा आंनि गावनिनो लेखा गुबुन समाव आर्टिकेल लिरनाय बायदिसिना थासारियाव बायदिसिना सिटुएशनाव बे लेखाखौबो लुकिं उइदिन होननाय बेखौबो बेखेवनाय जादों आरो जोङो बेवहायनो जोंनि जि folk culture बिनि सायावबो मोनसे सभिनिर बर'नाय जादों आरो हेपिनेस मिशना बोसोरनै बारबाय। बे हेपिनेस मिशनाव गासैबो हारि माहारिनि भलेन्टियार्सफोर एक्टिभिस्टफोर संगठनफोर गासैखौबो लाखाना गोबां रोखोमनि हाबाफारि लानाय जादों जायजों जोङो हारि माहारिनि दुखु खैफोद एबा बिथांमोननि रागा जोंनाय बायदिसिना थासारिफोरखौ जाहाथे रिजल्भ खालामनो हायो। दा बेनिबो सायाव मोनसे सभिनिर बर'नाय जादों आरो दिनै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होदों। आङो दिनै बेवहाय बाहागो लानाय गासै 16 साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोन, बेवहाय बाहागो लाफैनाय गासै गुबुन हारि माहारिनि संगठनफोर बयनिसिमबो साबायखर बावदों आरो बडलेण्डआव फैबाय थानाय समाव बर' माहारियानो मोनसे लिडिं कमिउनिटि हिसाबै गुबुन हारिफ्रा जेरै जौगानाय हारिया गोग्लैसोनाय हारिफोरखौ थगायो, बर' माहारिखौ जाहाथे जारिमिनाव रावबो बेबायदि थगायनाय सोबख'नाय हारि होननानै बुंनो हाया बेखौनो थांखि लानानै एबा नोजोर लानानै बे हाबाफारिखौ मावनाय जादों। 50,000 होनाय जादों आरो लाइफ टाइम एचिभमेन्टखौ जाय हारिया दिनै folk culture आरो folk dance दङ बिथांमोननोनो होनाय जादों। गासै 13 जों बेवहाय सिलेक्ट खालामनाय जादों आरो बिथांमोननोनो होनाय जादों।